गुड इभिनिं लोगोफोर। गामियाव फैनानै आङो मैगं बुथुमफैदों। बेयो जाहैबाय खिफि बेन्दों। खिफि बेन्दोंखौ जानांगौनो। नैबे बासिखि बिबार आरो नैबेयो जाहैबाय बेसर बिबार। माने बेखौ जानाया मोजां, माने बेयो मोनसे जेनेबा आयुरवेदिक बायदि जाहैबाय बिसोर आइरननि थाखाय। बासिखि बिबारखौ जानांगौ, अनलाजों जायो। बासिखि बिबारखौ एसे खाथो खाथो अनलाजों जायोबा मोजां मोनो। आरो खिफि बेन्दोंखौ नोङो आलुजों नोङो बराबो खालामनो हायो, भाजाबो एवनानै जानो हायो। बहुद मोजां मोनो आं जानो, गोथाव मोनो। आरो नैबेयो जाहैबाय बेसर बिबार। बेसर बिबार भाजाखौथ' बयबो मोजां मोनखायोना लोगोफोर। बहुद जानो मोजां मोनो आं बेबायदि मैगंनिखौ। बेयाव खुनु हासार होनाय नङा, बियो खुनु बेयाव केमिकेल बुस्थु गैया, बेयो एकदम फ्रेश बुस्थु। नै बेसर, बेयावहाय बेसर दङ माखासे ओरैनो फोनानै होदों जानो थाखाय। बेसर बिबार, दुन्दिया, दाब्रि दं बेयावहाय, गामियावहाय फोदों। माने बेफोर बुस्थुखौ जानो आं बहुद मोजां मोनो आरो। माने बेयो जाहैबाय नेचार, जेबो हासार होनाय नङा, हासारनि बुस्थु नङा इयो। जायोबा बहुद मोजां बेफोरनो। दाथ' आजिखालि सोब बुस्थुआनो बाजाराव बायनाया हासारनि गोजाना। बेखौ बासिखि बिबारखौ खानानै लाबाय, बिबारखौ। आरो बेखौहाय माने फोराननानै अनलाबो जायो आरो गोथाङैनोबाबो अनलाजों जायो। माने एसे खाथो खाथो गोखा ना इयो। बेखौहाय अनलाजों जाबा बहुद मोजां मोनो आरो। बहुद जायो। माने बेखौ भाजाफोरबा बांद्राय माबा मोजां मोना, अनलाजों साबसिन मोनो आरो। फोराननानै गोरानखौबो अनलाजों जायो। बिबारखौ फोराननानै फ्रेश दोननांगौ। नोंथांमोनहा सोर सोर मोजां मोनो कमेन्टआव खिथाहरलाय दे लोगोफोर। गामियाव फैदों नालाय नाबो जालांसै। नै फुख्रियाव ना बोखांबाय। बेखौ मा होनो, कमलखात ना मा होनो, जा बिदै दङ। ना जालांनोसै गामियाव न'नि फुख्रिनि। गोथावना न'नि फुख्रिनिया। सायनानै लाबाय, एवनोसै। ना बिदैखौ एवग्रोनोसै आगोल। ना बिदैखौ जा गोथाव मोनो आङो, टमेट' होनानै ना बिदैखौ एवबाय। नै ना बिदै एवखांनानै नाखौ एवनोसै। ओंखाम जानानै थांखानोसै, बेनो मोनानिबो जाखालांखानोसै। बारा गोजान जाया नालाय, खाथिसै लोगोफोर।